आं बेखेवगिरि दा नोंथांमोननो फोरमायनो सानदों आङो स्विफ्ट किबर्डनि बागै। बेयाव दङ बुंनो गोनाङा लेंगुवेजखौ माबोरैहाय लाबोनाय जायो। जों दा लेंगुवेजाव थांगोन, लेंगुवेजाव हाबबाय। बेनि उनावहाय मा खालामनांगौ जोङो अल लेंगुवेजाव थांनांगोन। अल लेंगुवेज नै गाहायथाराव दं। बेयाव आंनि मोनब्रै लेंगुवेज थाफैनाया बेयो डाउनलड खालामलाबनाय नै बे अल लेंगुवेजनिफ्राय। बेयाव जों दा बेखौ अल लेंगुवेजाव थांनांगोन। नोंनो मा रावखौ नांगौ बेखौ सिलेक्ट खालामना लानांगोन। बेनि उनाव जेनेबा बेयो बे सायाव फैना थाफैगोन आरो बै सायाव फैना थाफायोब्लाथाय बेखौ नोंथाङा नैबे अन खालामना लानांगोन। जेब्ला आंनिया बे खायमा जाना दङ, बे खायमा जाना थानाय माने अन जाना दङ। बे जुदि खायमा नङा बेयो अफ जाना थागोन आरो। बेनि गेजेरजों जोङो बर' रावखौ अन खालामना लानो हायो, बर' राव लिरनो हागोन आरो। स' गाइस, आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। दा नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। लोगोसेनो नोंथांमोना आंनि बे इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै थुलुंगा होनो थाखाय बयखौबो खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों।